आच्छा मानि थाखाय दिनैहाय खामानि मावदों बेखौ? खामानिया जाहैबाय दा बेयाव हाग्रा एवनायानो जाहैबाय दा जोङो मोननो थांगासिनो दं बेरा गोदान दा बेनि थाखाय जोङो एसे हाग्राखौ फोसाबनानै दोननो नागिरदों गायसननायनि सिगां जोङो बेखौ दा फोसाबनानै दोनगोन ओमफ्राय बेनि उनाव जोङो जागायजेनगोन आरो ओमफ्राय मोननायनिफ्राथ' फिक्स जाबायना खोथाफ्रा? मोननायाथ' दा फिक्सआनो होनजाबाय दा आदानि बुंनाय बायदिबा। ओमफ्राय बे खामानि मावगोन जायगाया बिगाबेसेसिम दङ? दा बुंनो थाङोबा बे बिगानै दं। बिगानै बाव गिर्जा गायसनगोन ना? हेल' लोगोफोर माबोरै दं? आसा खालामो मोजाङैनो दं। आंबो मोजाङैनो दं। दायो आङो दङ चिरां ओनसोल 4 नाम्बार अदालगुरि आरोना 4 नाम्बार अदालगुरि काथलिक चार्चनि मोनसे गिर्जा गायसननाय हाबाफारि जानो थांगासिनो दङ। दा बिनि थाखायनो लाहार फाहाराव जोंहा दा मोनगोन हिसाबै चिरां आरो थांखि मोननायावहाय जाफुंसार जानो हाना थांगासिनो दङावहाय जोङो दा नैबे हा आरो एबा बे गायसनगोन जायगाखौ जोङो फोसाबगासिनो दङ। बयबो रायजो राजा 4 नाम्बार अदालगुरिनि रायजो राजा काथलिक चार्चनि सोद्रोमाफ्रा दा फोसाबगासिनो दङ। दा बयबो लैहोर लैहोर फैगासिनो दङ मावनो थाखाय आरोना मावगासिनो दङ। दा जानो हमबाय खावसे बाहागोआ साफा आरोना फंबाय मावना होदो दे। दे मावना हो दे मावना हो। दा बेनिखायनो बिथांमोननो बै समाव इयुननि समावहाय जोङो बेबायदिमोन होननानै नायलांनो थाखाय जों मोनसे क्लिप भिडिअ खालामनानै दोननाय जासिगोन आरोना। दा बेनिखायनो नोंथांमोना आं बेखौनो सानदों। दा बेनो आरोना नै मावगासिनो दङ नालाय मेंदोंना मेङाखै? मेङा जायो। हा? मेङा जायो। मेंबाय? बे गंगार सामथाय बाजोबलायनायखौ नुवाखै नै। खस्थ' मोनबायना नोङो बिरादनो? दे मावना हो जोबथारखानोसै ना हायो दे। गोजौ गोजौद्रायनि ट्रेक्टरजों लागावबाय। नै दा मावै मावै स्रांनि लामायाव नुबाय आरोना हानोसैबो माथो ने? भिडिअ खालामनानै थाबाय बियो जेबो मावासै। जायआ थांखु नाफा नाफि गसंगासिनो दङ मावग्राखौ नुवा बेफोरखौनो होनो आरो मा अमा हालेवनायाव सैमा गाग्लिनाय। नंगौ जाम्बा सियान मानसिलै ओरैनो हरलाय नोंखौ आंनि भिडिअ नायनो लुबैयो बिरादनो टाइटेलखौ खिथाला आङो जोबनोसैबो माथो ने? हरैथ' गैखाला जोंनि लाइना जोबबावबायसो जोंनि लाइना जोब्बाय साननानै ला बबावबा रायज्लायनो फैदों बे माबानायानो नोंनो दां बुयाखै नोंनो सैथोलै नों फंबाय लांदां
दायो कमप्लिट जाबाय लोगोफोर कमप्लिट जानानैहाय दायो माखासे जावफुग्राया जावल'लाबायदों आरो सावग्राया सावलाबायदों खायै खायै दामाय दामाय सावगासिनो दं आरोना दा बेबायदिनो लोगोफोरनो बिदि जावफुदों आरोना बे बांगिलिवा रोदाफोरखौ जावफुनानै समान स्लिम खालामदों खामोबोनो गोथांबाबो खामदों आरोना गोथांबाबो खामनायखौ सावगासिनो दङ बुथुमहाय होनायथ' थाब हानाय जायो बयबो एसे एसे बेदां बिदिनो एसे साफा कमप्लिट जानायनि लामायाव फैयो आरोना फार्स्टआव खारग्लैयाव एसे थान जादोंमोन ट्रेक्टर खारग्लैनानै थाब जानाय जाहैदों आरोना ट्रेक्टर खारग्लैनानै थाब हादों दा नै रायजोफ्रा लोगोफोर दा बेखिनियानो मावग्राफोरनि देहाया नोगोद जाख्रुबायखायो साहा लोंलायबाय नै बांग्रा लेवा एवबाय खायसेया बांग्रि लेवा एवबाय बांग्रा लेवासिनो देंखोआ बांग्रि लेवाखौल' एवदों बांग्रिखौ हानानै जा फाग्ला गोजा जिरायनानै साहा लोंजोबबावबाय बिदि जायोलै मानसि फाग्ला गोजालै बेखौलाबायो मालायनानै बिराद फाग्ला गोजा बांसिन मोनबाय बेनो नुवाखै नोंना बथिप जानानै दङ गैया आंनाव बथिप आयो दंफां मुरा गोजासो नै जाजायोलै मुरा लाजिदों होनदों नामा लाजियाखै मोनाबासो मोजां बबे जायगानिफ्राय बबे जायगानि एसे दन सिखा खंखाय लालायनानै मानसिखौ नायोब्ला माबासो नुयो उनिलसो नुयो ओइ उनिललै बियो बारा गोबाव जायाखै जेलनिफ्राय फैनाया एसे साइड जाना हो बे उनिल फैनायाव नुवाखै नांगौ लांखौनो खेबबाय थाना साइड जानांबाय नोंलाय दाख्लैजाय लांजादोंमोन गैला गारजि दा मोनसै गेलखायजोब्बाय नै गैया नै आइयै गैथारा नै गोदि गोला बायफैलाबाय जोंना खामानिया जोब्बाय लोगोफोर साफा स्रां जाजोब्बाय थांलाबाय गावबागावनि न'आवहाय दा जों थांनोसै आरोना दिनैनि भिडिअफ्रा बेखिनियानो आरोना लोगोफोर मोजां मोनोबा लाइक थुना हरबानो जाबाय आरोना एसेनोसै नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायसिगोन बाय बाय